क'क्राझार UN एकाडेमि मेट्रिक आरो ओइचएस जोबथा आनजादाव उथ्रिनो हानाय फरायसाफोरनि हामलायथि आरो बरायनाय फोरबो खुंदों। सिगां बोसोरफोराव बरायनाय आरो मान बावबोनाय बायदिनो देग्लायबो 2022 सोलोंथाइ बोसोराव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव क'क्राझार UN एकाडेमि फरायसालिनिफ्राय बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लाना उथ्रिसार जानो हानाय सा 7 फरायसाफोरजों लोगोसे स्टार आरो डिस्टिंक्शन मोननाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। क'क्राझार UN एकाडेमियाव UN एकाडेमि फरायसालिनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारीनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फरायसा फरायसुलि आरो दिथागिरिफोरखौ मान बावनायजों लोगोसे UN एकाडेमि फरायसालिनिफ्राय बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लाना उथ्रिसार जानो हानाय 7 फरायसाफोरनो बोसोरनि राङारि खरसाखौ फिन बिलाइ हरफिनो। दिनैनि बे फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियावनो बाहागो लायो आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, जायगानि MLA लरेन्स इस्लारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टार्ड डक्टर सुबुं बसुमतारी, क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि बिबुंगोरा आरो फोरोंगिरि, फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लायो। इयुन समाव जे सोलोंथाइ होनाय UN एकाडेमियाव जि सोलोंथाइ होनाय आरो जोंनि समाजावनो जों मोनसे दोहौ हिसाबै एवारनेस हिसाबै जों लादों। जोङो प्रत्येक बोसोराव जों जुथुम जायो। बेबायदिनो जोंहा टिचार कनफारेन्स दं 4-5 UN एकाडेमि ग्रुप्स अफ स्कुलफोरनि टिचारफोर बेवहाय फैजोबगोन। आरो बेनिफ्राय जोङो 13, 14, 15 बे जुलाइ मासावनो स्टुडेन्ट मिट लादों जों। UN एकाडेमि हान्जानि इसिबां 9 आरो 10 नि फरायसाफोर बिनिफ्राय 7, 6 जन जा इसिबां फैनो हायो बेखौ लानानै जों क'क्राझार UN एकाडेमियावबो मोनसे देग्लाय जुथुम लेंदों। देग्लाय बे सेकेन्ड टाइम जासिगोन मोननैबो जुथुमा। जों बेफोराव डिसकासन खालामो जे फोरोंगिरिफोरखौ जों बुङो जों एकाडेमियावल' थाबा जानाय नङा। एकाडेमिनि साइड थानाय गुबुन स्कुलफोरावबो जाहाथे इनफ्लुयेन्स गोग्लैयो। बर' बिजोंनि जे रैखाथि बेखौ दावगाहोलांनाय बे जाफुङो जों बेखौ नोजोर होफालांबाय थादों। जोंनि थांखियानो बे फारसेथिं स्टुडेन्ट मिट खालामनानैबो जों स्टुडेन्टफोरनि गेजेराव मोनसे सोमोन्दो जों लाखिहोयो आरो मोनसे कम्पिटिसन जों बिथांमोननो खुङो। जाय कम्पिटिसनाव जोङो बिभिन्न रोखोमनि टेकनिकखौ लाबोनानै गथ'फोरनि टेलेन्टखौ नागिरो आरो जोंहा बिदिनो दंबायो। जोङो UN एकाडेमि ग्रुप अफ हान्जाया बोसोरै जोङो टेलेन्ट सार्च खुङो। जोंनि 9, 10 नि फरायसानि गेजेराव सोर गोरोंसिन आरो बिदिनो जोङो मेट्रिकआवबो मेट्रिक मक टेस्ट जोङो मेट्रिक टेस्टआ जाहैबाय आसामाव मेट्रिकखौ जेरैबायदि खुङो बे एखे स्टेन्डार्डआव जोङो प्रश्नखौ बानायो आरो सोर गथ'आ माबायदि पारफरमेन्स खालामदों जों बेवहाय मोननो हायो आरो। थांनाय बोसोरथाम जाबाय जों बेखौ खुंनाया। बे बोसोरथामाव जों नुदों जाय गथ'आ जोंनि UN एकाडेमि मक टेस्ट खुंनायाव हाइस्ट थांदों आरो बे गथ'आ मेट्रिकआवबो हाइस्ट थांदों आरोखि। गतिके जोङो बेबायदि मोनसे एसेसमेन्ट खालामनानै जोङो दा UN एकाडेमिखौ आवगायगासिनो दं आरो। बे खेत्रआव जोंनि आनजादाव उथ्रिसार जालांनाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि गासै फरायसानिसिम हामलायथि बावहरो आरो बेजों लोगोसे जायफोर फरायसाफ्रा देग्लाय साक्सेसफुल जादों बिथांमोननो आङो गुबुन बोसोरनिख्रुइ एसे साबसिनै थेंक्स होनो सानदों। खारन रिजाल्टनि पारफरमेन्सखौ बिथांमोना एसे साबसिन खालामनो होननानै जोङो दा मोनबाय। जे मेट्रिकआव जोङो 89 जन फार्स्ट डिभिजन मोननो हादों। टटेल स्टुडेन्टनि गेजेराव 160नि गेजेराव 3 फरायसाल' फेल जादोंमोन। ओमफ्राय हायार सेकेन्डारि साइन्स आरो आर्ट्सआव देग्लाय जोङो 100% मोननायावबो खालामनो हादों। बोसोरै फ्राय जोंना 100% जायो खिन्थु रिजाल्टनि जे मार्कनि जे एचिभमेन्ट गथ'फोरनि बे बांद्राय मोजां जायामोन। देग्लाय बांद्राय मोजां जायाखै खिन्थु एभारेजआव जोङो बहुद मोननो हादों। खारन स्टार फरायसाखौनो जोङो साइन्सआव सा 12 आरो आर्ट्सआव सा 23 मोननो हादों। बेनि गेजेराव फार्स्ट डिभिजन जोङो आर्ट्सआव मोननो हादों 111 जन आरो साइन्सआव मोननो हादों 106 जन आरो 106। दा बेफोरखौ नोजोर होनानै जोंनि जे UN एकाडेमिनि अभारअल रिजाल्ट फारसेथिं जोंहा अल आसाम जि UN एकाडेमिफोर दं दा 84टा स्कुल जोंहा जाबाय। बेनि गेजेराव 67टा जे UN एकाडेमिनि मेट्रिक रिजाल्ट होनायनि फिथाइ जोंनि आखायाव दा फैबाय। दा बेवहाय जों नुदों 1200नि बारा फरायसाफोरा मेट्रिक फाइनाल होदोंमोन। बे 1200नि बारा फरायसाफोरनि गेजेराव जोंनि रिजाल्टनि पारफरमेन्सआ 95%खौनो जों नुनो मोन्दों आरो फार्स्ट डिभिजन हिसाबै जोङो 561 दासिम जों काउन्ट खालामदों। माखासे एकाडेमिफोरनि रिजाल्ट जोंनाव दासिमबो सौफैयाखै खारन जगाजगनि आंखालाव आरो बिथांमोना बांद्राय जोंजों जगाजग गैयैयाव बिथांमोनखौ जों मोनाखै आरो जोङो बावैसोनो बेखौबो मोननो हागोन होननानै जों सानदों आरो। ओरैनो मेट्रिक पासाव सासे
हायार सेकेन्डारि 11आव आर्ट्सआव सासे साइन्सआव सासे आरो 12आवबो आर्ट्सआव सासे साइन्सआव सासे गासै 7 फरायसानो जोङो जे एनुवेलाव बोसोरसेयाव इसेबां फिस थाङो बेखौ जोङो रिटार्न खालामफिनो बेखौ जों रिटार्न खालामफिनदों बेजों लोगोसे ट्रफि जों होयो आरो बिथांमोननि जे जाय बांसिन नाम्बार मोननाय बिमा बिफाखौ लिंहरनानैबो जों सन्मान होयो दा बेखौबो जों दिनै खालामखांबाय आरो दिनैहाय बेवहाय जोङो माखासे आलासिफोरखौ जों हांख्रायहरो जोङो बे खेथ्रआव जों नोजोर होबाय थादों जे बर' फरायसाफोरा टपार मोननो हायैनि खारनफ्राव जोङो नायना बाना खारनबो नागिरोमोन खिन्थु जों दा नुयै नुबाय देग्लाय जोङो नायदों मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 100 मोननो हानाय जादों आरोखि दा जोंनि फरायसायावबो बर' साबजेक्टआवनो जाय बर' साबजेक्टआव 100खौ बांसिन मोना गावनो मोनदों आरो एडभान्स मेथ्स आरो मेथ्स जेनेरेलि बेवहाय मोनखायो बे हिसाबै बेवहाय नुदों दा बेखौ नोजोर होयोब्ला जे 100आव 100 मोननायखौ नोजोर होयोब्ला जे टप जानो हानाय बे माने मिजिंआ जोंहा दंसै खारन देग्लाय ससियेल स्टाडिसावबो जों नुदों जिअ'ग्राफिफ्रावबो जों नुदों आरोखि ओंखायनो सानसे समाव जे जों टप खालामनो हागोन बे जोंनि 100% स्करनि मिजिंआ जोंखौ बेखौ आरो फोथायनाय होदों आरो गोसोआव